उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 37थि लाइमोन सावराय जथुम हाबाफारि। उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि बानजायनायाव सिनाखना बियाब हिरिम्बा बाथौ थानसालियाव दिनैनिफ्राय साननैनि हाबाफारि लानानै मोनसे सावराय जथुम हाबाफारि लादों। दिनै गिबि हाबाफारि महरै खेराइसालि थारनाय, गाहाय दरखं बेखेवनाय, सावरायसालि न' बेखेवनाय, थान्दै बादा बेखेवनाय, आलासि जिरायसालि बेखेवनाय, जामुंसालि बेखेवनाय, थान्दै आजावनाय, गौथुमारि सावरायनाय बे हाबाफारिखौ दिनै गिबि सान महरै लादों। खौरांगिरिनि सिगाङाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि बुंथिगिरि बिथाङा मा फोरमायखो मिन्थिनि फै। बे हाबाफारियानो जाहैबाय बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय जोंहा सेमिनार बा लाइमोन सावराय जथुम बे 37थि जाबाय देग्लाय बोसोरजों बे सिनाखना बियाबनि सिङाव नैबे हिरिम्बा बाथौ थानसालियाव बे खुंजादों आरो जोङो दिनै नैबे 28 खालारनिफ्राय गाबोन 29 खालारसिम जोंहा हाबाफारिया जागोन। दिनै जोंहा बेलासिनि 2 बाजिनिफ्राय थान्दै आजावनाय बे डेलिगेट रिसिपसना जोंहा जाबाय थादों आरो दायो जों मोनथिनायाव उदालगुरि जिल्लायाव गासै 22 आनसलिक दङ बा बियाब दङ। बे बियाबनिफ्राय थान्दैफ्रा फैबायानो थादों आरो जोंहा सम बायदियै बेयो हाबाफारिया जागोन। दा बेनिफ्राय गुबैयै माने गाहाय आलासिया जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनि गुनेस्वर मुसाहारि सार बिथाङा फैगोन। बिथाङा जोंनि गेजेराव मोजां बिबुंथिजों लोगोसे जोंनि लाइमोनफोरखौ एसे जौगासारनाय बे खामानिफोराव आखाइ होनो थाखाय बिथांमोना बोसोनथि होफैगोन। जों बेखौनो आसा खालामदों। रायजो राजाखौ बेखौनो खावलायदों जोंनि उदालगुरि जिल्ला बाथौ लाइमोन आफाद बियो गोबां मोजां थांखिखौ लानानै जोंनि समाज जोंनि इयुन जोलैफोरखौ धोरोमनि मोजां नेमखान्थिजों जाहाथे बिथांमोना आब्रुथियै गावनि जिउखौ दाफुंनो हायो बेनि थाखाय जोंफोर मोजां थांखि लानानै गोबां हाबाफारि जोंफोर सम बायदियै खालामबाय थायो। दा बेखाय जों रायजो राजाखौ बेखौनो खावलायदों जाहाथे जोंनि खामानि मावनाय दांनायफोराव जाहाथे रायजो राजाया बयबो सापर्ट होयो आरो दिनैबो सेमिनाराव जों बेखौनो खावलायदों जाहाथे खाथि खालानि बा उदालगुरि जिल्लायाव जेसेबां लाइमोनफोर दङ नोंथांमोना ज' ज'यै जोंफोर नैबे हाबाफारिफोराव बाहागो ला। जों गुबुननियाव थाङालासिनो गुबुननियाव जाहाथे जेबो माबा प्रग्रामफोर खालामालाफानो नैफोरबायदि मोजां हाबाफारिफोराव जाहाथे बाहागो लायो जों बेखौ गुरै खावलायनाय थाबाय। बेबायदिनो जिहेथु माने बड' ख्रिस्टियान कार्टुनाव जिहेतु बेखौबो सोरबा सासे लाइमोनानो सालायो। दा सालायनाय हिसाबै जिहेतु बेखौ बर'फोरनि गुबै धोरोमा बाथौ नङा होननानै बुंदों। बयबो बहाबा धोरोमखौ बेले बेजे खालामनायनि मोनसे सोलो सोलिदों होनना सानो नामा? बेखौ जोंफोर नुबाय थादों आरो बियो मैया दाखालिल' नङा बहुद गोबां समनिफ्रायनो जोंफोर बे इउटुब चेनेलखौ बाहायबोबाय थानाय जों बेखौ नुबाय थादों। दा नुनानै जोङो नोजोर होदों बेयाव जानाखि बुंनांगौ बे बुंनायखौ जोंफोर खोनानानै एसे सानदों जोंफोर। दा बेयाव बुंदों बा बाथौआलायनो बर' धोरोमनि नङा बेखौ होननानै बुंदों बिथांमोना आरो बियो इसोर सृष्टि जानाय माबा जेबो मिनिं गैया बेफोरबायदि गोबां बुंनायखौ जोंफोर नुनो मोन्दों। खिन्थु जोंफोर आफादनिफ्राय बेखौनो खावलायनो सानो धोरोम गौथुमाव जिहेथु गावआबो दंबायबायोब्ला गावबोथ' मिथिनांगोन जे गुबुननि धोरोमखौ मुगैनो मोना। गुबुन धोरोमावबोथ' बेबायदि माखासे बोसोनफोरा थानो हागौ खोमा। दा जोंनि बाथौआवथ' क्लियारखा गुबुनखौ नासयनो मोना गुबुनखौ निन्दा खालामनो मोना बेबायदि जोंनिया माबा बोसोनफोरा दङ बोराइ बाथौआनो बुंनाय बोसोनफोर दङ। दा बेखाय जोंफोर सानदों बिथाङा बुजिस्लाबाखैबा जोङो बुजिनो थाखाय इसोरखौबो जोंफोर आर'ज खालामदों आफा इसोर बोराइ बाथौआ जाहाथे मोजां लामा बिनि दिन्थिहरो आरो गुबुनखौ निन्दा खालामनाय गुबुन धोरोमनिखौ नासयनाय बेनिफ्राय बिथाङा गोजानाव थानांगौ। बिथांल' नङा इयुनावबो जाहाथे गुबुनफ्रा बेबादि दा खालामथों बेखौसो जोंफोर बुंनो सानो।